जोंनि फंबाय बिनानावमोना गोग्लैगोन आरो गोबाङा दिनै गोग्लैदों आरो बेबायदि खामानिफोराव इनभल्भ जादों बेयावहाय दिनै राइट भार्स जोंनो नांथारगौ इसोरनि बाथ्राया नैबे टाइटास चैप्टार 2 verse 4 to 5 बे खामानिखौ जों मावथारनांगोन बेयाव गोबां इउटुबारफोर दङ आं बुंनो हास्थायदों गोबां इउटुबनि जुगिदि जोंफोर नुयो मा नुयो हौवा गारनानै खारबायनो मोनोना मोना मोनो दिनै आइजोफोरनि बे 75 years डायमन्ड जुबलियाव आं बुंनो हास्थायदों आइजोफोरनि गोबां खोथा बुंगोन जों खोनायो इउटुबफोराव हिनजाव गारना खारबा हौवा गारना खारबाय हौवाया गाब्रुनानै गाब्रु खुब्रु इउटुबारफोरनो इनफरमेसन खालामो बे आंहा हिनजावा गोमाबाय सोरजों खारलांगोनथाय गाब्रु थुब्रु रिक्वेस्ट खालामो इउटुबारफोरा हेल्प खालामो थैंक यू a lot for the YouTubers बेबायदि दुखु गोनां जों बेबायदि नुनो मोनो ओरैबायदि नुनो मोनो हौवायानो दोनखायो अब्लाबो गुबुनजों खारलांबाय बेबायदि नुनो मोनो बेवहायनो बाइबेला बुंदों बिसायखौ अननो फोरोंनांगौ दिनैनि हिनजावफोरा बिसायखौ अननायाव खम जाबाय नामा बिसायनिफ्राय अननाय मोनसेयावबो दिनै हौवाखौ गारनानै खारलांनो हायो बेसेबां सिन्ता खालामथावथाव Sometimes like Samaritan woman माखासे समाव खायसे आइजोआ ओरैबायदि समरियानि आइजो more than one husband गावनि हौवाखौबो मेंटेन खालामदों आरो गुबुन हौवाखौबो मेनेज खालामदों दुखु गोनां इट्स गोइं अन दिनै समाज जोंनि समाजफोराव बेबायदि थांदों गावनि हौवाखौबो मेंटेन खालामदों किन्तु गुबुन हौवाखौबो बियो मेनेज खालामदों सोमोनांथाव आरो बे आइजोआ सानो गावखौनो आं इसेबां गियानि आं हौवाखौबो मेनेज खालामनो हादों आं गुबुनखौबो आं मेनेज खालामनो हादों बेसेबां दुखुनि खोथा जों दिनै गोबां खोनायो डाइभर्सनि खोथा डाइभर्स गारलायनायनि इज इट गड्स प्लान इन ख्रिस्टियान लाइफ ख्रिस्टियान लाइफआव डाइभर्सआ गनायजाथावथाव नामा नङा Divorce is not God's plan at all. Divorce इसोरनि प्लान नङा दिनै divorce गोबां हिनजावफोरा गोबां हौवाखौ डाइभर्स खालामदों गोबां हौवाफोरा गोबां हिनजावफोरखौ डाइभर्स खालामदों इनकाम सैताना ओरैबायदि इनकाम इजि वे टु इनकाम बेबायदि देखायदों जोंनो फुस्लायदों स्पेशली जोंनि उथिबोनाय सिख्लाफोरखौ फुस्लायदों इजि वे टु मेक मानि इज व्हाट सबनिख्रुइबो इजिसिन फैसा खामायनो हानाय लामाया मा जेब्ला गावनि देहाखौ फानगोन इज द इजि वे टु डु इनकाम दिनै गोबां आइजोफोरा बे लामाखौ लादों गोबां सिख्लाफोरा बे लामाखौ लादों बेयावहाय बिमाफोर जोंनि फिसाजोफोरा बेबायदिजों गाज्रि खामानि इनभल्भ जाया जों फोरोंनो बिसायखौ अननो फोरोंनांगौ आरो बेखौ फोरोंनो इसोरखौ गिनो थाखाय फोरोंनांगौ बिनि अनगायैबो आरोबाव दुखुनांथाव खोथाया बेबायदि गथ'आनो सानै दंमोन आहा दंनायानो दंमोन गथ'आ अब्लाबो बे हिनजावा गथ'बो गारनानैबाबो खारलांबाय बेबायदिबो जोंफोर नुयो एसेबां दुखुनांथाव गथ'फोर सानै दोङो गथ'फोर सासे दोङो गथ'फोर साथाम दोङो अब्लाबो बे बिमाया खारलांबाय गुबुनजों आसरित बेसेबां दुखुनांथाव लासिंसिं खोथा बेयावखायनो दिनै बाइबेलाव बुंदों गथ'फोरखौबो अननो फोरोंनांगौ बिमाया गथ'फोरखौबो माबायदि अननांगौ गावनि फिसाजोआ हाबा जानायनि उनाव
बेखौ फोरोंनांगौ जों फोरोंनांगोन बिमाफोरा बेखौ फोरोंनांगोन बिनि अनगायैबो दिनै संसाराव जिखौनोखि गोसो बेखौनो खालामनो हानाय जाबाय आं सासे आइजो नुबोबाय बिसाया लेस इनकाम किन्तु बे आइजोआ गुबुन जायगायाव थाबायो गावनि गामियावनो बा गुबुन बाहेराव थाबायनानै थांबायब्ला जोंहा जेनेरेल सेक्रेटारिनि न'आव थांबाय बे आइजोआ थांनानै जहैबाय नुबाय मा सफाया एसेबां मोजां बियो फैबाय न'आव फैनानै बुंफैबाय हौवाखौ उमुखा बिफा उमुखालाहा एसेबां बै जोंनि जेनेरेल सेक्रेटारि लाहा बिराद मोजां सफा दङ जोंहाबो बायदो ना जोंहाबो बायदो बेबायदि नांगौ आरो माहाबा थांबाय न'आ एसेबां मोजां आरो फैबाय हौवाखौ बुंफैबाय उमुखा बिफा उमुखालाहा एसेबां मोजां न' लुबाय जोंहाबो लुदो ना लुदो आरो थांबाय लामायाव लोगो मोनबाय लोगो मोननानै नुबाय उमुखि मा थांनाय आं उमुखाव थांनाय नायबाय गोदोनायाव गोदोर सना गानदों बे आइजोआ बेयावहाय गावनि हौवाखौ बुंहैबाय उमुखियाबा एसेबां गोदोर सना बायदों आंनोबो बायना होदो ना बेबायदि बुङै गावगायनि हौवानि खर'खौ बे हिन्जावा जानायमोन जोबनायाव न' स' फाननानै बे न'खरा खारनो गोनां जानायमोन दुखु नांथावथाव गोसोखौ हमथा आइजोफोर बेयावल' नङा गासै बिखयावनो गोसोखौ हमथा नांगौआ जोंहा जोबनो गैया नांगौ गासैखौबो मोननो थाखाय जों दा लुबै गोसोखौ हमथा बाइबेला बुंदों गोसोखौ हमथानांगौ आरो बे खोथाखौ दिनै बिमा बिफाया बा बिमाया फोरोंखा गावनि फिसाजोनो गोसोखौ हमथानो थाखाय जाहाथे जों बै न'खराव थांनानै गावनि बिसायखौ बियो बेबायदि खालामा न'खरखौ सिलिंखार खालामहैया बेयावहाय बिमाया दानो गावनि फिसाजोखौ गोसो हमथानायनि खोथाखौ फोरोङो बिसायखौ अननायनि खोथाखौ फोरोङो गावनि गथ'खौ अननायनि खोथाखौ फोरोंखा जाहाथे जों गाज्रियाव गोग्लैया बेनि अनगायैबो जोंनि बिमाफोरा फोरोंनांगौ माबायदि जोंनि जिबना गोजों जानो नांगौ गासै गाज्रि साननाय हनाय हास्थायनायनिफ्राय फ्रि गोजों बे बाथ्राखौ फोरोंनांगौ बिनि अनगायैबो जोंनि बिमाफोरा गावनि फिसाजोफोरनो स्पेसियेलि बे खोथाखौ फोरोंनांगौ न'खरखौ मोजाङै बेंनो थाखाय बेखौ फोरोंनांगौ आरो बेखौबो फोरोंनांगौ गावनि फिसाजोफोरनो माबायदियै गुबुनखौ अनग्रा जानो हायो बेखौबो फोरों आरो बेखौबो फोरों माबायदियै बिसायखौ मानिग्रा जानो नांगौ सानसेखालि बिजामादैया गावनि बिखुनजोनि न'आव फैबाय बुंफैबाय आइलै आइखुनजो नोंनि फिसाजोखौ एसे बुंदो खोथा मानिनो थाखाय मानिथारला माथो मानिथारला स्कुटि लागौ बाहेराव थांगौ आरो बेराय फैगौ आरो अखानायबा स्कुटि लागौ थांगौ बेरायहैगौ बिराद दिगदार जाबाय हौवाया बुंनानै हिनजावखौ फेजेननो हाला दा बेवहाय बियो बिखुनजोनि सहाय लादों बिजामादैया थांनानै बुंहैदों नोंनि नोंसाजोखौ एसे बुजायदो बिमा जोंनि आइमोन बे खोथाफोरखौ जोंनि बिनानाव बिब'फोरा बिया जायै सिगाङावनो फोरों मरेल लेसन फोरों जाहाथे जेन बै न'खराव थांनानै बै न'खरा आंनि बिब' आंनि बिनानावनि जुगिदि सिलिंखार जाहैया फोरों दिनै संसारा जोबोद गाज्रि बे गाज्रिनिफ्राय जुदि रैखाथि होनोब्ला जों फोरोंनांगोन जोंनि बिमाफोरा बेखौ फोरोंनांगोन अब्लासो जोंखौ हमथानो हागोन आत्मिक जिबननि खोथाखौ फोरों बे मरेल लेसनखौ फोरों संसाराव माबायदि थांना थानांगौ बेखौ फोरों दिनै आंनि आखा जोंनि बिमाफोरा गावनि गथ'फोरखौ नस्थ' जानायखौ लुबैथारा बेयावहाय आंनि बिश्वास आंनि फोथायनाय जोंनि बिमाफोरा बे खामानिखौ मावगोन
बे खामानिखौ मावगोन, माबायदि आरजिनांगौ, माबायदि न'खर फसंनांगौ बेखौ फोरोंगोन, माबायदिहै इसोरनि लामायाव थाबायनांगौ परित्राननि खोथाखौ गासै जोंनि आत्मिक जिबनजों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरखौ जोंखौ फोरोंलांगोन। आंनि आसा संसाराव थासान्दि समाव जों माबायदि सोलिनांगौ आरो जोंनि बिनानाव बिब'फोरा माबायदि जानांगौ गासै बाथ्राखौ फोरोंलांगोन आरो जोंखौ नस्थ' जानायनिफ्राय रैखाथि हो। आंनि आइफोर, जों बयखौबो, जों गथ'फोर बयखौबो नस्थ' जानायनिफ्राय जोंखौ हमथा। बेयाव नोंसोर थांना थानाय समावनो जोंनो फोरों माबायदि न'खर फसंनांगौ, माबायदि इसोरजों नांना थानांगौ, माबायदि समाजनि मेगनाव जोंफोर मोजां आखल आखु लानानै थांनानै थानांगौ। बे खोथाफोरखौ फोरों, जोंनो फोरों, जोंफोर आद्रि जायै बायदि। जुदि फोरोङाब्ला जों बयबो आद्रि जागोन। जेब्ला नोंथांमोना जोंनो फोरोंनानै गालांगोन, थारैनो जों बेखौ बावगारनाय नङा। नोंथांमोना जोंखौ नागारलांनो हागौ, अब्लाबो जोंफोर अराय सम गोसोखांगोन। जों बावगारनाय नङा। जोंनि जिबनाव बेसेबां फोरोंलांखो आंनि आइया न'खर दानो, आंनि आइया आत्मिक जिबननि खोथाखौ माबायदि फोरोंलांखो, समाजाव जाबायदि थांना थानांगौ बे खोथाफोरखौ जों लानानै नों अनसुलि आइखौ जों बावगारनाय नङा। जानो हागौ नोंसोरो जोंजों अराय सम थानाय नङा, अब्लाबो नोंथांमोनखौ, नों अनसुलि बिमाखौ जों बावगारनाय नङा। अराय सम जोंनि गोसोआव बेरखांबाय थागोन।